बिपिएफनि मिशन 15 बे मिशन 15आ सक्सेस 100% सक्सेस जागोन होननानै जोङो मिजिंथिनो हाबाय। मोनबाखौबो जोङो लाखिनो हागोन आरो मोनबायाबो दा सेक्युर्ड पजिशनाव दं आरो जों बे मोनबायावबो देरहाखाबाय होननानै जोङो दा खामानि मावगासिनो दं। दिनैहाय जोंनि बिपिएफ राजनितिक दोलोनि मुख्य कार्यालय स्टियारिं कमिटि बेखौ दिनैहाय बेखेवनाय जाबाय आरो बे बेखेवनाय हाबाफारियावनो आङो आलासि महरै बाहागो लानानै दिनैनि बे स्टियारिं अफिसखौ बेखेवना होनाय जाबाय। गोसोखौ खुब गोजोननाय मोनदों आरो बे अफिसखौ खेवनो मोननानै गोसोखौ खुब मोजां मोनदों आरो इसोर भगबाननि खाथियाव बेखौनो आं आरज गाबदों जे जोंनि बिपिएफनि बा हाग्रामा महिलारी सारनि दैदेननायाव जि बिपिएफ दोलोआ फैगौ 9 तारिखआव जानो गोनां जिथु इलेक्सन बे इलेक्सनाव जाहाथे 15टा जिथु सिट 15टा एसेम्बलि सिटआवबो जोंनि केन्डिडेटफ्रा गासैबो देरहाजोबनो हायो। बेनि थाखाय जोङो बयबो दिनै खामानि मावनो थाखाय साखाफारा जाबाय आरो बे हाबाफारिखौनो जाफुंसार होनो थाखाय बे मिशनखौनो जाफुंसारनो थाखाय दिनै गोबां दैदेनगिरि आरो गोबां इन्टेलेक्सुयेलफोरखौ लानानै गोबां ससियेल वार्कारफोरखौ लानानै बे स्टियारिं कमिटिखौ दानाय जादों आरो बे स्टियारिं कमिटिनि गेजेरजों जिथु स्मुथ फांसनिं माने स्मुथ कन्डाक्ट इलेक्सन बेहाय जाहाथे सहाय जायो बेनि थाखाय बे अफिसा गोनां जायो आरो बेनि थाखायनो बे अफिसखौ दिनैहाय जों खुलिनो हाबाय। बे अफिसनि गेजेरजों जोंनि जिथुनाखि मिशन 15 बिपिएफनि मिशन 15 बे मिशन 15आ सक्सेस 100% सक्सेस जागोन होननानै जोङो मिजिंथिनो हाबाय। मोनबाखौबो जोङो लाखिनो हागोन आरो मोनबायाबो दा सेक्युर्ड पजिशनाव दं आरो जों बे मोनबायावबो देरहाखाबाय होननानै जोङो दा खामानि मावगासिनो दं। केम्पेना जोंनिया गाबोननिफ्राय माने दासिम जोंना दुर टु दुर केम्पेना सोलिगासिनो दं आरो हाउस टु हाउस जिथु केम्पेन मेन टु मेन जिथु केम्पेना इतिमध्ये फ्राय जोबनाय लामायावनो दङ। दा जोङो दा ओनसोल वाइसआव माने जोङो गामि ओनसोलाव थाङै थाङै जोङो केम्पेनखौ खालामगोन आरो जोंनि जायफोर स्टार केम्पेनार 40 जन स्टार केम्पेनार दं जोंहा बे स्टार केम्पेनार बिथांमोननि मथथे 10टासो माने माबायाव ग्रुप बानायनानै बिथांमोना दा माने गिदिर प्रग्राम बा एसे मेजर एरियायाव माने रायजो राजाफोरखौ लानानै बे मिटिंफोरखौ खालामनाय हाबाफारिखौ दा 27 तारिखनिफ्राय फिक्स खालामनाय जाबाय आरो अलरेडि शेड्युल खालामनाय जाबाय। माने एक सप्ता प्रग्राम शेड्युला फ्राय रेडिसै जोङो डे टु डे शेड्युलफोरखौ माने एनाउन्स खालाम जोङो बै हाबाफारिखौ जोङो मावफुंनायनि दा माने स्टेप लादों आरोखि।